Halo gafar khulumbai nोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायहरनाय जाबाय नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय बेनिफ्राय दिनैनि भिडिअआहाय जादों दायो आब'मोनहानाव थांनो नागिरदों आरो मामाजों आंजों माने गामियावनो आरो न'आ बेयावहायनो बेरायहैनो नागिरदों नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम नायबानो जाबाय ओमफ्राय दायो ओंखारलांसै आरो जोङो ओरैजाय मामायाबो थांबाय टुकलुखौबो लादों टुकु बहा थांनो नागिरदों नों बहा थांनो नागिरदों आयंमोननाव आथाय जानो बैयावनो आरो नङा बेयावनो थांगोन बे जोंनि गामि बेवहाय हलि फुजा जायो दायो सफैबाय जोङो नालाय नै खान्थाला जि थाइसोदों जाना खान्थाल गैया लोगोफोर थाइजौआ गाहाय गाहायावनो थादों मिथिना मालाय आसार बानायनो मोजां जाथारगौमोन जि थाइखादों हा थाइजौआ जि दंखायो ओमफ्राय जों दायो आब'मोनानि न'आव मोनफैबाय आरो मालायनि न' गोदान लुदों बेखौनो नायनोसै सियार गोदान बायबाय मालाय बेसेबां लाखो आब' मोजां मोजांथार सोरनाव फैदों नों आजा सोरनाव फैदों नों टुकुलु बहा फैदों नों आयंमोनाव फैदों नामा बै फांखाखौसो नाहरगासिनो बियो बेनिफ्राय आब'मोनहा बाथौ आर'ज लानो नागिरदों आरो बाथौ आर'ज लानो नागिरदों ओमफ्राय नै मामाया खुसेर दानना नागिरदों आब'मोनहानि नोंहा मोनगोन बेखौसो नागिरगासिनो आबै थाथाय खादों नोंखौ नायसै ओमफ्राय नै लोगोफोर आं दायो तुरमुस मोनबाय आरो बेखौनो जानोसै आं
जोंना प्रसादा दायो रेडि जाबाय थाइसे दंबावो नै मा जोङोहाय आब'मोनहानाव बेरायनोसो फैदोंमोन बेनिफ्राय दायो खामानिसो मावनांबाय ना मामा ना खालु मालायसो खालुआ जि देलायदों खालु आं दायो बिबारखौ सुखांबाय आरोना लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ'आव थाबैनो लोगो मोनफिनगोन थेंक्स फर वाचिं